नायखाय नोंथांखौ जोबोद रोजा रोजा साबायखर बावबाय नङा नामा थगायबाय नामा बल नांगोन नामा बल माबा आंनि बे मा होनो जोंनि राखावरासिनि डायलगा बुंफुंनो हादों आदा दाय जादों एसे मेथाइ खनना होनो हागोन नामा आंनि साबसिन मेथाइ आंनि फेभरेटआथ' लाभ मि लाइक इउ डु You're the light, you're the night, you're the light, you're the night, you're the color of my blood, you're the cure, you're the pain, you're the only thing I wanna touch. Never knew that it could mean so much, so much. आंथ' बे अन्थाइबारियाव फार्स्ट टाइम ओमफ्राय आं बिदिनो इउटुब खालामो ओमफ्राय मानसिफोरा मोजां मोननानै बिदिनो खालामै भाइरेल जालांबाय थाबाय ओमफ्राय आंबो खालामलांबाय थाबाय ओमफ्राय दा आं इउटुबाव गेपमोन सानैसो ओमफ्राय उनाव गोदान चेनेल खुलिनानै आङो माबाफिनबाय बिदिनो मिउजिक भिडिअ माने फानि मिउजिक भिडिअ आरोना माने इंलिश गानखौ आङो माने वेस्टार्न मिउजिकखौ माने इन्डियानाव खालामो आरो इन्डियानाव बिदिनो दा बिदि खालामै चेनेला एसे थाब ग्र' जादों आरो माने भिउसआबो मोजां फैदों ओमफ्राय बिदिनो थांबाय थानोसै उनावलागै मा जायो आं मिथिला आं फार्स्ट ओंखारनाया आं आगोलो फेसबुकाव होयोमोन 2016 ओमफ्राय बिदिनो फेसबुकाव होयै भाइरेल जालांबाय ओमफ्राय उनाव लोगोफोरा बुंबाय इउटुब ओमफ्राय बेनि उनाव इउटुब खुलिबाय इउटुब खुलिनायनि उनाव इउटुबाबो गाज्रि जाबाय गेजेराव मा होनो चेनेला डिमनेटाइज जानानै बे उनाव इदियावनो आं गेप जालांदों ओमफ्राय एबार बोसोराव आं गोदान खुलिफिनदों बारा गोबाव जायाखै 6 मास 7 मास जाबाय ओमफ्राय बेयावनो चेनेला थाब ग्र' जानानै होदों आरो माने आं ब्लगिं खालामदोंमोन खिन्थु ब्लगिंआव बारा भिउस फैयाखै ओमफ्राय उनाव बे माबाखौ मिउजिक भिडिअखौ होनायनि उनाव बे भिउस मोजां मोनबाय ओमफ्राय मानसिफोरा मोजां मोनबाय बेखौ बांसिन ओंखायनो मिउजिक भिडिअ आंना टटेल 15तासो जाबाय खोमा माने आंनि बे इउटुबनि आरो ओमफ्राय ओरैनोथ' बेलेगाव आङो बिदिनो सापर्ट खालामबाय थाजानो लुगैयो बिदिनो ओमफ्राय जेसेनो सापर्ट खालामो एसेनो माने माबा मोनोना एसे ओमफ्राय बिदिनो थांबाय थागोन ओमफ्राय जाय माने जेनेबा जोंबायदि जानो लुगैयो माने इउटुबारफोर बिसोरखौ माने गिभ आपल' खालामनाङा आरो बेनो बिदिनो माबा क्लासरुमाव इंलिश मेकारनि मोनसे भिडिअ खालामदोंमोन ओमफ्राय बेवहायनो मोनसे भिडिअ खालामनानै मोनसे गोसोखांबाय गुटखा जानाय बानायफ्लानायावनो ओमफ्राय मोनसे बेवहायनो गुटखा मास्टारनाव थाबाय आरोना ओमफ्राय बिदिनो लासैनो सब भिडिअआवनो गुटखा मास्टार होननानै बुंबाय ओमफ्राय बेनिफ्रायनो भाइरेल जालांबाय आरो दा सापर्टखौ इंलिश मेकारानो बानायो आंनि जायगानि मुङाथ' साउथ सुखानि फारा होनो महेन्द्र बसुमतारी दा आङो दा इउटुबारजोंनो नाजालांनो सानदों इउटुबनिफ्रायथ' हाबथ'वाखै ओमफ्राय दा स्पन्सरनिफ्राय एसे हाबगासिनो दं देरसिन एबा मा थांखि इउटुबार ओमफ्राय गैजा रोङिफोरखौ हेल्प होनाय एसे आङो जाया खालामाखै बेखौ लाइक नहले साबस्क्राइब खालामनायनि मोनसे बुंहरनाय जायो आरो बिसोरखौ थार गोसोजों अनहरनाय बुंहरफिनो आरो आज का फुटबॉल मैच हो गया ना उसके बाद तो इधर से रोनाल्डो और नेमार है बहुत जल्दी से खेल रहा है इसको रोनाल्डो नेमार है और मेसी कहाँ पे है अभी मेसी खेल रहा है साथ में किसके साथ आया है उसको तो रोकेट से भाई से आया हमने सुना है मेसी को साइकिल में आया